माब्लाबा जोङो निउस पर्टेलफोराव नुनो मोनो गावनि जिउखौनो फोजोबनानै लानाय सुइसाइड खालामनाय जों नुनो मोनदों। बांसिन सेंग्रा सिख्लाफोरा जायो आरो बांसिन गोसो थोलायनानै गावनि जिउखौ फोजोबना लानायखौ जों नुनो मोनदों। आरो गुबुन गुबुन खेथ्रआवबो जायो, गुबुन गुबुन जाहोनावबो जायो। नाथाय बांसिन मोजां मोनलायनायफोरासो मोनलायियाव सुइसाइड जानायखौ जों नुनो मोनदों। थ' बे आयदानि सायावनो जोङो दिनै सावरायगोन। थ' मोनसे सलुसन होगोन। थ' बे सलुसनखौ सोलोंना लानाया मोजां आरोना। गोसो थोलायनोल' रोंबा जाया, मानसिफोरा खालि गोसो थोनोल' रोंगौ आरोना, मोजां मोननोल' रोंगौ। माने हर सान माने साया माया सिख्लानि महरखौ गोसोखांनो रोंगौ, सिख्लाया सेंग्रानि महरखौ गोसोखांनो रोंगौ, फिल्मनि एक्टर एक्ट्रिसफोर बायदि साया माया मोसानो रोंगौ आरोना। नाथाय बायसान्स बे मोजां मोनलायनाया बोरैबा जुदि फेल जायोब्ला, मोनलायलायनाय जायाब्ला, फेल जायोब्ला बैखौ माने हेन्डेल खालामनो रोङा आरोना। थ' बेखौ माबायदि हेन्डेल खालामनो हायो मानसिया, माबायदि हेन्डेल खालामनांगौ। थ' बेयाव आं बुंगोन गोसो थोलायनानै मोनलायाखै आरो बे मोनलायिया जिउ फोजोबना लानायानो सलुसन नङा होननानै आं सानो आरोना। थ' बेयाव जोङो माखासे अबिगथाबो नांगोन, माखासे एक्सपिरियेन्स थानांगोन। जायफोर मानसिफोरा गोसोथोनानै खनसेल' मोजां मोननानै एकदम फार्स्ट लाभ मोजां मोननानै सोरबा हाबा जालायदों आरो खायसे गोबां गोसो थोनानै गारलायनानै गोदान बेखौ गारखांबा बे थांबाथाय बै गोदान, बे थांबाथाय आरो बे सासे गोदान, सासे थांबाथाय सासे गोदान, बेबायदि मोजां मोननायखौ जोङो नुनो मोनदों। थ' जाय मानसिफोरा जेबो एक्सपिरियेन्स गैया लाभनि सायाव, मोजां मोनलायनायनि सायाव जेबो अबिगथा गैया, बेफोरबायदि मानसिफोरा माने हेन्डेल खालामनो हाया, माइन्डआ एसे सर्ट जायो, साननायफोरा गोसोखांनायफ्रा बारा जायो, आंनिसोमोन बा गुबुनासो लांसिगोन, बेबायदि मोनसे सिन्था धारना फैयो आरो। थ' बेफोर फिलिंसफोरा माने मानसिखौ माने ब्रेकडाउन खालामो माने। थ' बेबायदि जाय मानसिया खनसे सोरजोंबा गारनो हाबाय, बै मानसिया बिराद गिदिर लाइफआव एक्सपिरियेन्स जायो। थ' बियो नेक्स्ट टाइमाव बियो बेबायदि मोजां मोनलायनायखौ माने एकदम सिम्पोल नर्मेल मेटार होननानै बियो मोनथिगोन आरो, लाइफआव बे माने बुजिगोन आरो। थ' बेबायदि मोनसे, थ' बै मेन खारना बेनो, मेन जाहोना बेनो, जाय मानसिनाव एक्सपिरियेन्स थायो, बेफोर माने सिम्पोल। आरो नोङो बे जाथायखौ बेबादि सोरनिबा जिउआव जादोंब्ला नोंथाङा जेरैखि जाया एरायनो नाजानांगोन। आरो बान्दर माया जायगा सुन्दर माया आयगा होननायफोर बेफोरबायदि बाथ्रा फंसे दङ। थ' बेबायदि माखासे मोजां लोगोफोरनिफ्राय नोंथाङा सलुसन लानांगोन। अब्ला नोंथाङा जेरै गोबां मानसिफोरानो जाया नङा होमबा, गोसो थोनायनि नामाव मोनलायाबा जौ लोंनाय, सिगारेट सोबनाय, लोंनानै सोबनानै जानानै गावनि माने देहाखौ बरबाद खालामनानै लानाय, बेबायदिबो नुनो मोनो। थ' जोबनायाव बेनो, गोसो थोनायनि एक्सपिरियेन्सखौ बयबो लाथारनांगोन। अब्ला बैफोरबायदि जाथायनिफ्राय गोबां मानसियानो एरायगोन, रैखा मोनगोन, बेखौ आं मिजिंथियो। थ' एक्सपिरियेन्स बे अबिगथाखौ नोंथांमोना लाथारनांगोन आरो। आं सानो आरोना, गोसो थोनानै गारजायोब्ला बेखौ हेन्डेल खालामनो हायाब्ला, गोसो थोनायानो हाबा जानायानो गिदिर खामानि नङा, मोजां मोननायानो गोसो थोनाय हाबा जानायानो गिदिर खामानि नङा। आरो गोसो थोनानै गारजायोब्ला आरो बेखौ हेन्डेल खालामनो हायाब्ला, इयुनावथ' आरो बेनिफ्राय बांसिनसो गिदिर माने बिबान दङ, दायथ' दङ। दा बेफोरखौ माबायदि हेन्डेल खालामगोन आं सानो आरोना। थ'
गोसो थोनायानो जोबथा खामानि नङा। जिउआव गोबां मावनो गोनां दं। गोसो थोनायनि सिगां, मोजां मोनलायनायनि सिगां, हाबा जानायनि सिगां जिउआव गोबां मावना लानो गोनां खामानि दं आरोना। बैफोरखौ मावनानै लानो हायोब्ला जेब्ला नोङो माखासे गोबां माने एक्सपिरियेन्स मोनगोन आरोना, अबिगथा मोनगोन लाइफआव माने माबोरै स्ट्रागोल खालामनांगौ, बोरै थांनानै थानांगौ, मानसिफोरा बोरै थांनानै दं, गोबां माने नोंथाङा सोलोंगोन आरोना। गोसो थोलायनायनि सिगां, हाबा जानायनि सिगां नोंथाङा गोबां खामानिखौनो माने अबिगथा एबा सोलोंनानै लानांगौ जायो। बेनि उनाव रोंनायनि उनाव बैथिं नोंथाङा जेबो उसुबिदा दिगदार जानाय नङा, आं बेखौ माने सानो। बुजिबाय नोंथांमोना, दानिया बुजिबाय जानांगौ। लाइफआव जोंनो गासैबो जोंनो अबिगथा नांगौ, एक्सपिरियेन्स नांगौ। बेखौ हेन्डेल खालामनोबा जि जाथायानो फैया मानो, जेंनायानो फैया मानो, बेखौ जेरैखि जाया माने बोस्रांनायासो मानसिनि खामानि। आरो बे जेंनाजों नोङो जेननानै गावनि जिउखौ फोजोबनानै लायोब्ला बियो गावनिनो गोरोन्थि, बेयो रावनिबो गोरोन्थि जानाय नङा। बेनो जों